दिनै 29 नं सुक्ला सेरफां समस्तियाव जोंहा मानगोनां आफादगिरि प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव सारा बिटिआर ओनसोलाव जे इलेक्शनखौ लानानै जि सोलायनायनि जि हानजा सुरनाय सोलायनांगौनि जि हानजा सुरनाय बे सोलायनांगौनि हानजा सुरनायखौ दिनैहाय सुक्ला सेरफां समस्तियावबो जोबथा साननि थाखाय जोङो हाबाफारिखौ लागासिनो दङ। दा बिनि जाहोनानो जाबाय जोंनो सोलायनाय नांगौ। दा सोलायनाय नांगौ होननाय बिथिंफोरा खालि जोङो सोरबा सासे नेताखौल' सोलायनायनि खोथाखौ बुंनाय जायाखै, बेवहाय गासैबो बिथिङाव सोलायनायनि बाथ्राखौ बुंनाय जादों। दा थांनाय 17 बोसोराव बे बिपिएफनि जि मोनसे सासन जादोंमोन, बे सासनाव बिथांमोना जाख्ल'नाय, नासयनाय, थगायनाय बिनि अनगायै बिथांमोना जेबो सोलायनाय हाबा मावाखै। दा बेखौ थांखि होनानै गिबियाव जोङो बिपिएफ सरकारखौ सोलायनायनि जि बाथ्रा बेखौ लानानै जोङो दिनैनि सोलायनायनि हानजा सुरनाय बेखौ लानाय जादों। आरो नैथि बाथ्राया जाहैबाय जे जिएसपि बर'नि जि मोनसे जोंनि हारिनि गेजेराव फारागथि लाखिनानै जि मोनसे राजखान्थि सोलिनाय, जोंनि गेजेराव जि मोनसे दुंहाव थासारि खालामनाय, बेखौ जोङो सोलायहोनाय, बे मोननै बिथिंखौ नोजोर होनानै दिनैहाय जोङो इउपिपिएल दोलोआ सारा बिटिआर ओनसोलाव रायजो राजाफोरनि गेजेराव बे सोलायनांगौनि मोनसे सांग्रांथि होनानै बे सोलायनांगौनि हानजा सुरनाय बे हाबाफारिखौ लाबाय थानाय जादों। औ, दिनैनि थारिखआव सोलायनाया रोखा जानानै फैबाय। मानोना थांनाय समनिफ्राय जि सोलायनायनि हानजा सुरनाय हाबाफारि, बे हाबाफारियाव नोंथांमोना नुगोन जे बेवहाय लोब लोब राव धोरोम हारि बासियालासिनो गासैबो माहारिनि मानसिफोरा बेवहाय बाहागो लाफैदों। आरो बेनो रोखा जाबाय जे दिनैनि थारिखआव बिटिआर ओनसोलाव जि सरकार सोलायनाय, गासैबो बिथिङाव सोलायनाय, बेयो रोखा जानानै फैबाय। जोङो सुक्ला सेरफां हिसाबै दिनैनि थारिखआव 25,000नि खम जोङो भट मोननानै बारा मोननानै जोङो देरहागोन। 25,000नि बारा मोननानै जोङो भटखौ देरहागोन होननानै जोङो रोखा जानानै दङ। मानोना दिनैहाय जोङो सुक्ला सेरफां ओनसोलाव जेसेबां राव हारि धोरोम दङ, गासिबो जोंनि इउपिपिएल दोलोआव दिनैनि तारिखसिम लोब लोब बाहागो लाफैदों। आरो बेनो रोखा जाबाय। सोलायथायनि गोनांथार इउपिपिएलनि सरकार।